Everyone, welcome back to my channel. Oमफ्राय खिथादो लोगोफोर आं दिनै माबायदि देलायदों नङा आंखौ दिनै माबायदि नुदों ओमफ्राय आं मैया हाबा दङ होनाखै दालाय गामियाव दिनै रिसेपशन ओमफ्राय रिसेपशनखाय आं एसे देलायबाय नै ओमफ्राय खिन्थु बांद्रायबो देलायाखै इयारिंआबो आंना फिसा नै ओमफ्राय लोगो दं आंजों सासे आं देखायनि र' हाबायाव थांसै जोंहा ओमफ्राय नै प्रेजेन्ट लादों आरो ना हाबानि नङाबालाय होआबालाय बोरैथो ओरैनो जानाय नङा होमबा चलो मबाइलखौ ला दे दखनायाव माबागोन आं लोगोफोरजों थांबाय थानोसै दे ओमफ्राय भिडिअफोरखौ फुरा नायबानो जाबाय ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ फुरा भिडिअखौ नायनानै नायलांफाबाय थादो नायलांबाय थाबासो नुगोन नालाय चलो नै जोङो दायो हाबायाव हाबनोसै दासो फैदों आरो मिथिङानो मैया लाजानो होनदोंमोन मोजां नुदों दा नै सिख्लाफ्रा हाबा जाग्राफ्रा नैबे जाबाय हौवा गोदाननि बिनानाव आरोना थांसै फैदो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो फट' खेबनायाव बिराद मुखुबखा माने हिन्जावफ्रा खालि फट' खेबनायल'खासो हाबा बा माबा मोनसे पार्टि बाथाय फट' खेबजानो मोनाबा मोजां मोनखाया ओंखायनो जों फट' खेबजाबाय आरो हिन्जाव गोदाना आं नोंसोरनो मैया हराव देखायनाया दिनै सानाव देखायनाय जाबाय नै बिराद बिउटिफुल हिन्जाव गोदाना ने हौवा गोदान ओंखाम जाबाय दासो ना दहायनो ए दे थांथ'नो हाय मा दानो मोसानांगौ जा जोंहा जानाय लोंनाय नै हाबानि जोंहा सोलिगासिनो दङ एकदमबारे मोजां जानो एकदमबारे ना फिस आरो अमा बेदर जेनि जेजा खावना जेजाथार
नै जोंहा ओंखाम जाबाय लोगोफोर जानो हाबानि बेदर देन्जार गोथाव जाखायो मेजेम गोथाव ना जाना हो गाज्रिया जोंना जि जाखायो मानसिया फिसा जानांगौ होनदों मानसिया फिसा जानांगौ देन्जार बेदर जाखायो बायनाय हाबा जाफैदोंमोन आगै मनसा ओमफ्राय मोजां मोनदों आरो ना लोगो मोननानै मोजां मोनबाय चेनेलनि मा नाम चेनेल सोदोमुवारि आं थांनानै चेक खालामगोन दे नायबानो जाबाय मिथिबाय जोंनि बर' ब्लगारफोरखौ गासैखौबो सापर्ट खालामबानो जाबाय गासैबो आं बाखिनो हाबा जाना फैनायाव माने लोगो मोनबाय आरो ना बे आगैखौथ' बयबो सिनायो जाखागोन आगै मनज ना मनज ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो ना लोगो मोननायखाय भिडिअखौ लाइक खालामना हो गाइस मालाय नै रियेलाव जा हेन्डसाम आरो आयो वाव मालाय स्किनाबो स्लिमखा ओमफ्राय नोंसिना रियेल गामिया खिथादो दे मा आंनिया आं टाउनाव माने मणिपुरि बुस्थुआव उदालगुरि मणिपुरि बुस्थु टाउनाव ओमफ्राय मा दायो थांसै आं दायो दसे थांसै 5 मिनिट ओमफ्राय थांसै माने थाथ'गौमोन माने मोसागौमोन बेयाव खिन्थु टाइम गैला मोसानो मानसि आंनि दा नायबानो जाबाय आंथ' नोंनिखौ अलरेडि नायबाय थाखायो नङा होमबा नाम्बार लाबानो जाबाय वाट्सएपआव लिंक थिनहरबानो जाबाय आं चेक खालामगोन अके ओमफ्राय बिनानाव लोगो मोनदों नै सनाखौ गोबावनि उनाव बिनानाव आं लाजियो लाजियो होनलाब्बाय ओमफ्राय मानो थांनो नागिरखौ हर थादो थांसै ओमफ्राय हौवा गोदाननि बिनानाव बेसेदि बिउटिफुल आयौ हौवा गोदाननि बिनानाव बेसे बिउटिफुल नायलाय आं हौवा गोदान हिनजाव गोदानखौ खेबसे खिथाहरसै ओमफ्राय दोननोसै दिनैनि ब्लगखौ ना मा होनो